बयखौबो आंनि गस्पेल रिएक्शन चेनेलाव आरोबाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। जेसेबां आंनि भिडिअखौ नायगिरि नोंथांमोन गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों बयनोबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो जासिग्रोनाय जाबाय। आरो आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोनसे भिडिअ गस्पेल रिएक्शन लानानै फैदों। बे बड' गस्पेल रिएक्शनानो जाहैबाय जोनोम जोनोम होबाय नों आंखौ आइ। बे दिनैनि भिडिअआ जों फिसाफोरनि थाखाय मोनसे जोबोद इम्परटेन्ट होनब्लाबो जायो। मानोना जोंखौ बिमा बिफाया माबोरै जोंखौ उन्दैनिफ्राय लानानै फेदेरना फोरोङो आरो सासे बोरै मोजां मानसि खालामो बेखौनो आङो मोनसे दिनैहाय गस्पेल रिएक्शन भिडिअ लानानै फैदों। बिदिब्ला जोङो बे भिडिअखौहाय नायग्रोनानै लाग्रोनि। जोनोम होबाय नों आंखौ आयै। जोनोम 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 होबाय नों आंखौ आयै। दुखु दंमोनब्लाबो दुखुखौ नों जेबोखौनो सानाखैसै। दुखु दंमोनब्लाबो दुखुखौ नों जेबोखौनो सानाखैसै। दुखुआनो नङा होननानै नों बजबना लाबाय। दुखुखौ नों दुखु सानाखैसै। जोनोम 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 होबाय नों आंखौ आयै। मानसि खालामबाय, समायना मानसि खालामबाय। जोनोम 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 होबाय नों आंखौ आयै।
लामा फोरोंग्राया नोंसोर आइ आफा जोनोम होबाय नों आंखौ आयै जोनोम होबाय नों आंखौ आयै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानो हागौ सासे बिमा आरो सासे बिफाया गावनि फिसाखौ माबायदि अननो आरो माबायदि फेदेरलाङो आरो माबायदि सासे मोजां मानसि खालामो बिमा बिफाया। बेनिखायनो जों साफ्रोमबो फिसाफ्रा गाव गावनि बिमा बिफाखौ माबोरै अननो नांगौ माबोरै अननांगौ नै बेखौहाय जोंनोहाय बेवहाय खोन्थानाय फोरमायबाय। मानोना जोङो सासे गथ' जाबायब्ला जोङो माबोरै गावनि बिमाखौ अननांगौ। गावनि बिमाया जोनोमनिफ्राय लानानै देरजासिम बेसेबां खस्थ' खालामो गावनि फिसाखौ माबोरैब्ला सासे मोजां मानसि माबोरैब्ला सासे मोजां ख्रिस्टियान खालामगोन नैबेखौहाय बिमा बिफाया जोबोद गोसो होयो गावनि फिसाफोरखौ मोजां जाजानो। जायनि गथ'फ्रा सासे मोजां मानसि जायो अब्ला सासे बिमा आरो सासे बिफाया इनायनो रंजानाय जायो। नाथाय जायनि फिसाया दुस्त आरो बेफोरबायदिनो जायो नै बिनि थाखाय सासे बिमा आरो सासे बिफाया दुखुनि बायरे आरो मुंबो गैबावा। बेनिखायनो जोङो सासे ख्रिस्टियान गथ' आरो सासे ख्रिस्टियान जाबायब्ला जोङो बिमा बिफाखौ जोङो मान होनायानो गियाननि गुदि। बेनिखायनो बाथ्रा मोनसे बुंदों इफिसुसनि 6:1 नायोब्ला जों इफिसुस 6:1-3 जोङो फरायोब्ला बेवहाय मोनो जोङो माबोरै सासे बिमा आरो सासे बिफाखौ जों माबोरै मान होनो आरो माबोरै अननो नांगौ। जोङो बिमा बिफाखौ अनोब्लानो जोङो संसाराव थांना थासान्दि जोङो गोबाव जोरगोन नैबेखौ बाथ्राखौ बुंदों। बेनिखायनो आरो कलसियानि 3:20 मोनसे बाथ्रा बुंदों जों गथ'फोरनि थाखाय जों ख्रिस्टियान गथ'फोर जानायखान जोङो माबोरै गाव गावनि बिमा बिफाखौ मान होनो थिनदों। बेजोंनो जोङो बिमा बिफाखौ मान होनायजोंनो जोङो जों इसोरखौ जोङो फोथायनाय आरो जोङो इसोरखौ सिबिनाय जायो। बेनिखायनो जोङो गावनि बिमा बिफाखौ माबोरै जोङो मान होनो नांगौ नै बियो जोङो सासे ख्रिस्टियान गथ'नि बियो मोनसे मावनांगौ हाबा। बेनिखायनो जोंखौ मानो बिमा बिफाया ओरैबायदि मानोथो फेदेरनो अननो जोंखौ माबोरै सासे मोजां मानसि खालामो जोंखौ मानो अनो बिमा बिफाया जेन बिमा बिफाया बोरायब्ला बुरैब्ला गावसोरखौ नायनो थाखाय जों फिसाफोरखौ अनो। बेनिखायनो बाइबेलाव बुंदों जोंखौहाय मा होनो बोसोन बिजाबनि 23:22 बुंदों मोनसे पदनावहाय बिमा बिफाखौ अननायनि बिसय बेवहाय बिमा बिफाखौ जोङो बोरायब्ला बुरैब्ला अननो थोननायनि बिसय बेवहाय जोङो बिमा बिफाखौ माबोरै बोरायब्ला बुरैब्ला अननांगौ नैबे बाथ्राखौ जोंखौहाय बुंदों। बेनिखायनो दिनैनि भिडिअआवहायबो जोङो मोननो हाबाय मोजांथार भिडिअ जादों। बेवहाय बिमा बिफाया बेसेबां रंजानाय जायो खस्थ'जों फेदेरबाय सासे बिमाया गावनि फिसाखौ फोरोंबाय। जेब्ला फिसाया मोजां सासे मानसि जाहैयो अब्ला सासे बिमाया बेसेबां इनायनो रंजानाय जायो दिनैनि भिडिअआ। बेनिखायनो जोङो सासे ख्रिस्टियान गथ' जानायखान जोङो बिमा बिफाखौ मान होनो नांगौ। बेनिखायनो जोङो बिमा बिफाया रावखौबो फिसाफोरखौ दुस्त आरो
गाज्रि जाजानो बायो मानोना गोबां थांखि दङ बिमा बिफानावहाय फिसाफोरखौहाय फोरोंलांनायनि बिनिखायनो जोंनो सासे ख्रिस्टियान जानो नांगौ बिनिखायनो आङो दिनैनि भिडिअ'खौ दिनैहाय बेयावनो रिएक्सन खालामदों मानोना बियो जोंनि सासे ख्रिस्टियान गथ'फोरनि मावनांगौ बिबानखा बियो बे खामानिया जों मान होनाया बिमा बिफाखौ जों माबोरै मान होनांगौ गोलाव जायो बुंजोबब्ला बेनिखायनो आङो बे गुसुं फंनै फंथामल' बुंदेरलांबाय बेनिखायनो दिनैनि भिडिअ' रिएक्सना बेनोमोन आरो नेक्स्टआवहाय आङो बेबायदिनो आङो रिएक्सन भिडिअ' लानानै फैबावगोन नोंथांमोना आंनि बे रिएक्सन भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार आरो कमेन्ट खालामबानो जाबाय दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै थेंक इउ